এতিয়াতো 100%য়ে মই বিশ্বাস কৰোঁ UPPR কাৰণে চ্যালেঞ্জিং নহয় বাকি দলৰ কাৰণে চ্যালেঞ্জিং नि फोरमानानो जाबाय नैबेनो फोरमानदि थांनाय प्रमद बर'नि बिटिआर गभर्नमेन्ट होननानै एबसुनि बेनाराव 5 बोसोर बिटिसिखौ पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों एबसुनि ग्रेट प्रेसिडेन्ट प्रमद बर'आ इउपिपिएलनि आफादगिरि जानानै बिटिआर परिबर्तन सरकार होननानै 11-12 बियाबावल' एमसिएलए देरहानानै सीएम जानो रोंगौथियानो गैयामोन। बिनिखायनो हायर सेकेन्डारि ल' पास जानाय बर' हारिनि मोदाय मानगोनां जादुखरि श्रील श्रीजुत पिअल प्रमद बर'नि बिटिआर गबा 5 बोसोरावनो कारापसन फ्रि सरकारा थेर बेथेर जखायसे साथामल' देरहानानै बै हटेल लिलिनि अक्सिजेना जोबनानै थांनाय 26 सेप्टेम्बर 2025 बिटिसिनि बिसायख'थिनि गेजेरजों स्रोब गोबोरनायसै जायनि जाउनाव 2012-2015 माहारियारि हांगामायाबो एबसु आरो एनडिएफबि सोमावसारनाय समावनो जानाय जाथाय लोगोसे मानसि लांखारनाय राङारि दाबिनाय मानसि बुथारनाय गावथारनायफ्राबो बे एबसुनि दैदेननाय सोमावसारनायनि गेजेरावनो जानाय जाथाय प्रमद बर' बिथांनि सरकारा जे थगायसुला सरकार दिनै रायजो राजाफ्रा थारैनो फिननाय मोनबाय बिथांनि दैदेननाय सरकारखौ दा बे थगायसुला सरकारनि फारसे सारा मा बुंनो सानो खुलुमबाय बरायबाय फिन खनसे हेल' एसबि ब्लग चेनेलाव बयखौबो गोसो गोरबोजों नैबे मोनाबिलि समाव जिहेतु मैया आं होनदोंमोन खांखिला सार दाउखुमै सारनि गोख्रों मोनसे खौरां फैगासिनो दं होननाया फाइनालि बे फैबाय बिथाङा माखासे जालांनाय जाथाय किडनेपिं जानाय सोरखौबा लांखारनाय सोरखौबा गावथारनाय हिंसायारि जाथाय जानाय बेफोरनि सोमोन्दै गोबां बाथ्राखौ स्पष्टयै थन्न बिथाङा फोरमायलांबाय रोंगौथि गैयै सीएम जानो फैनाय बिथाङा पिअल पास बेफोरनि सोमोन्दैबो बिथाङा माखासे खोथा बुंलांदों माबायदि सोलोजों बिथांमोना फारेव जाग्राफोरजों लोगो नांथाबनानै 17 बोसोरखौ दुसिबाय थानानै आन्दोआव बिथांमोना मा खामानि मावदोंमोन बेफोरनि सोमोन्दै गासिबो स्पष्टयै बिथाङा फोरमायलांदों आरो बायदिसिना दंबावो आं बांद्राय गोलाव बुंनो सानाखै नोंथांमोना नायदो बिथाङा मा बुंदों A to Z नायलां जोबोर इन्टारेस्टिं आरो बिराद साफायै मोनफा मोनफा बिथाङा लिरनानै आरामसे फरायथिनानै होदों नायलांबानो जाबाय प्रमद बर' बिथांनि सरकारा जे थगायसुला सरकार दिनै रायजो राजाफ्रा थारैनो फिननाय मोनबाय बिथांनि दैदेननाय सरकारखौ दा बे थगायसुला सरकारनि फारसे सारा मा बुंनो सानो गिबियावनो BRB सरि गिबियावनो BRB नोंथां चेनेलनिसिम आंनि खुलुमनाय जासिबाय आरो दिनैनि बे फुं समाव नोंथाङा आंनिसिम फंनैसो सोंनो फैनाय एबा खौरां लाफैनायनि थाखाय आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावग्रोबाय प्रमद बर'नि सरकार खुंनायनि गासै जारिमिनखौ बुंनांगौब्लाथ' आङो रग' रग' रायजो राजानिसिम फोरमायनांगोन बेखौ फोरमायनोब्ला आङो गिबियावनो बुंनांगोन थगायसुलाया सोरमार अब्ला आं बुंनो सानबाय थोंजोङै एसे सुंद'यै बुंनायाव माखासे थालांनो हागौ बियो स्वाभाबिक बेखायनो आं जा हायो रायजोफोरनो मोनसे रोखा रोखा रायथाइ महरै फोरमायनो सानबाय बियो जाहैबाय गभर्नमेन्ट अफ आसाम गभ अफ इन्डिया BLT BTC एकर्ड 2003 फेब्रुवारि उनाव इन्टारिम BTC गभ आरो 2005 मायथाइनिफ्राय BPFआ जेब्ला 6 बोसोर सरकार सलायबाय थादोंमोन बे समनिफ्रायनो एबसु दैदेनगिरिफ्रा
बिटिसिजों जेबो जानाय नंला होननानै आरोबाव डिवाइड आसाम 50-50 नो बड'लेण्ड नो रेस्ट जानदेंगे राजलेंगे आवार डिमान्ड इज लिगेल डिमान्ड स्ल'गान होनानै 11 घन्टानिफ्राय जागायनानै 1000 घन्टासिम सोमावसारनाय फोसावनानै हाइवे ब्लकेड रेल रोको कोर्ट काछारी धरना पीस रेली लं मार्च मार्च साउटिं ब्लाड सिगनेचार दिल्ली सोलो जन्तर मंतर धरना मेमोरेंडम टू प्राइम मिनिस्टार ऑफ इंडिया मेमोरेंडम टू प्रेसिडेंट ऑफ इंडिया संकष्ट सदिया फुड रेली हांगार स्ट्राइक बायदि बायदि हाबाफारि लानानै बे समनि मानगोनां बिटिसिनि चिफ मुस्रि हाग्रामा महिलारिनि बिपिएफनि सरकार सालायनाय समाव अशान्ति खालामदोंमोन जायनि जाउनाव 2012-2015 माहारियारि हांगामायाबो एबसु आरो एनडिएफबि सोमावसारनाय समावनो जानाय जाथाय लोगोसे मानसि लांखारनाय राङारि दाबिनाय मानसि बुथारनाय गावथारनायफ्राबो बे एबसुनि दैदेननाय सोमावसारनायनि गेजेरावनो जानाय जाथायफोर बेफोर प्रमद बर'नि सिंनि मेगन गोसा आरो गावखौनो बर' हारिनि बिर जानो साननायनि सोलो आरो बड'फा इउएन ब्रह्मनि थांखिखौ बोखारनाय आरो एनडिएफबिखौ भारत सरकार आरो आसाम सरकार लोगोसे असमियाफोरजों लोगो लाखुमानानै एनडिएफबिफोरखौ फोजोबस्रांनाय लोगोसे बडलेण्ड नांला होननानै बर' हारिनि थैस' थांस' मोननो हास्थायनाय मोनखानांगौ बडलेण्ड रायजोखौ मोनैनि उल्थायै सोमावसारनाय बियो मोनसे प्रमद बर'नि थांखिमोन बिनि फोरमानानो जाबाय नैबेनो फोरमानदि थांनाय प्रमद बर'नि बिटिआर गभर्नमेन्ट होननानै एबसुनि बेनाराव 5 बोसोर बिटिसिखौ पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों एबसुनि ग्रेट प्रेसिडेन्ट प्रमद बर'आ इउपिपिएलनि आफादगिरि जानानै बिटिआर परिबर्तन सरकार होननानै 11-12 बियाबावल' एमसिएलए देरहानानै 17था बियाबाव देरहानाय बिपिएफखौ सोलोजों हटेल लिलि प्रडाक्शननि गेजेरजों खुन्दुंनो जथायनानै परिबर्तन सरकार खुंदोंमोन नाथाय गिदिर गिदिर परिबर्तननि मिशन विजन डिजिटेल खुंथाय आरो रिजनानो बेसेबा गिदिरखा मोनसे रायजोनिबो देरसिन रिजन मुङानो रायजो खुंनो मोनखाबाय होननानै थिफुनानै लाग्रा आरो हाग्रामा महिलारिखौ गाज्रि गाज्रि मुं सुनानै बांसावदोंमोन 17 बोसोराव बिटिसिआव बिपिएफखौ मोनसेबो खामानि मावाखै होननानै बांसावदों आरो जेलाव सोनो होननानै बुंदों नाथाय सैथोआ जेब्लायबो देरहायो आरो सिखावनि सालाया खान्दो होननाय बायदि बाथ्रानि भावानो नंमारगौ दानि मुगानि पापनि बिजिरनाया लोगो लोगो 5 बोसोरावनो ज्रिं ज्रब गांलाब लासिं सिं 11निफ्राय 7 एमसिएलए सिंगेल डिजिट देरहादों इउपिपिएलनि मेलेम गोनां लेखा गोरोंफोरनि दैदेननाय बिटिआर परिबर्तन गभर्नमेन्टआ दा मानो बिटिआर गबज्रब जालांजोबखो आंगुर गाइखेर घि जानानै डिसिसन लाग्राफ्रा मानो जौ जुवा लामा सामा गोग्लैनानै थाग्रा बिपिएफ हान्जाया बोरैहाय 28 बियाबाव देरहानो हाखो बिनि फिननायानो जाबाय एबसुनि एनडिएफबि आरो इउपिपिअ जयै 2009निफ्राय डिवाइड आसाम 50-50 सोमावसारनाय समनि जेसेबां गोरों गोरा डक्टर पिएचडि एमए एमएससि बिए एलएलबि आरो गोबां रोंगौथि गोनां लेखा गोरोंफोरनि रोंनाया थारैनो सासे हायार सेकेन्डारिल' पास जानायनि मेलेम आरो रोंगौथिनिख्रुइबो बै डिग्रिधारिफ्रा गोरोंसिन नङामोन जायनि थाखाय 10 बोसोर प्रमद बर'नि
साननाय आरो थांखिफोरखौ हमदांनो हायाखैमोन आरो बिटिआर पिस एग्रिमेन्ट 2020-27 जानुवारिनि उनाव बिटिआर गभ खुंनाय उनावबो बे गिदिर गिदिर क्वालिफिकेसन एबा क्वालिफाइड बिथांमोनहा बिटिआरनि सीएम रोंगौथियानो गैयामोन। सीएम जानो रोंगौथियानो गैयामोन। बिनिखायनो हायार सेकेन्डारि ल' पास जानाय बर' हारिनि मोदाय मानगोनां जादुखुरि श्रीजुत पिअल' प्रमद बर'नि बिटिआर गभआ 5 बोसोरावनो कारापसन फ्रि सरकारा थेर बेथेर जखायसे 3ल' देरहानानै बै हटेल लिलिनि अक्सिजेनआ जोबनानै थांनाय 26 सेप्तेम्बर 2025 बिटिसिनि बिसायख'थिनि गेजेरजों स्रोब गोबोरनायसै। इउपिपिएलनि नोंसोरदि बुङोमोन बोरमाया मा जायो मा जाया, फाग्लाया मा बुङो मा बुङा, बे बाथ्राजों नोंसोर लेखा गोरोंफ्रा नोंसोरखौनो बुंनानै लानाय बाथ्राया रोखा जायाखै होनबा? खोनाबायना सुइजारलेण्डआव थाग्राफोर? सोलायनाय लाबोनो थाखाय जोंनो सोलायनाय नांगौ होननाय स्ल'गाना ना जोंबो सोलानायगौ होननाय स्ल'गानमोन? रायजो राजाफ्राथ' जौगानायनि सोलायनांगौ साननानै फोथायनानै एबसु आरो इउपिपिएलखौ फोथायदोंमोन आरो रायजो राजाफोरा परिबर्तन दरखार साननानै मदद होदोंमोन। आरोबाव बेखौबो फोरमायनांगोन थगायसुलाया सोर होननानै बुङोब्ला जोबथारनायाव दासिमाव बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गिदिर गिदिर पेकेज लुफुंनाया मोनबेसे जाफुंखो? रायजो राजाफोरनो उइथ फुटेज फोरमान होबा मोजां जागौ। 5 बोसोराव 1500 कौटि रांखौ बेसेबां लाबोनो हाखो? एनडिएफबि जेलाव थानाय बिथांमोनखौ साबेसे बख'नो हाखो? एनडिएफबि मुंख्लं नखरफोरनो अनसुंथाइखौ साबेसेनो होनो हाखो? आरो एनडिएफबिफोरनि केसफोरखौ बेसेबां बोखारनो हाखो? एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारिखौ मानो बख'नो हादिया? लोगोसे एनडिएफबि केडारफोरनो जे पेरामिलिटारियाव साख्रि होनो खोथा दंमोन बिथांमोनखौ साबेसे साख्रि होनो हाखो? मिथिबायना इउपिपिएलनि लेखा गोरों नोंथांमोन? नङामोनब्ला 5 बोसोरनि बिटिआर गभर्नमेन्ट थांनाय डक्टर, पिएइचडि, एमए, एमएससि, बिए, एलएलबि गोबां रोंगौथि गोनां नोंथांमोना बिटिआरनि सीएम बिबानखौ लानो हादिया। मानो लानो हादियामोन? थारमाने नोंथांमोननि डिग्रिधारिफोर थासेयावबो मानोथो हायार सेकेन्डारि ल' पासआनो मानो सीएम जानो जग्यता जाखो? बेनोथ' मोनसे एबसुनि जारिमिनाव गोसोम दागो जानानै थासिगोन। बेनो जाबाय एबसु जोनोम जानायनिफ्राय प्रमद बर'नि आफादगिरि जानायनि थाखायनो बर'नि माहारियारि आफाद एबसुआ जारिमिनाव गोसोम दागो आरो गोथार एबसुनि संबिजिराव जारिमिन जानानै थासिगोन। मानोना रावबो एबसुनि मिरु आफादनि आफादगिरिफ्रा बिए पास नङै सोद्रोमाया सासेबो आफादगिरि जाबोआखैमोन। मानोथो प्रमद बर' आफादगिरि जानाय समाव मिरु एबसुआव थानाय एमए, एमएससि, एलएलबि, डक्टरेट, पिएइचडि सोद्रोमा नोंथांमोना मानोथो आफादगिरि बिबानखौ लानो हाबाखैमोन? बेबोथ' मोनसे सोमोनांथाव बाथ्राना। नोंथांमोननि रोंनाया हायार सेकेन्डारिल' पास रोंनायनिख्रुइबो नोंथांमोनहा रोंसिन नङामोन थारमाने। बेखौसो साननो गोनां जाबाय। आरो बेनो जानो हागौ प्रमद बर'आ सासे गावनि बिमा बिफाखौनो थगायग्रा सासे सुबुं। मानोना गावखौनो बिएससि, एमएससि पास जाबाय होननानै थगायग्रा थगायसुला। आरो एबसुनि गोलाव सोमावसारनाय समावबो गावनि रोंगौथिखौ थगायबोदों।
बेखायनो बर' हारिनि देरसिन थगायसुला जानांगौ। प्रमद बर'आनो बयनिख्रुइबो देरसिन बर' हारिनि थगायसुला जानांगौ। बिनिखायनो दिनैनि एबसु इउपिपिएल आरो एनडिएफबि बिथांमोननि अलखद सम फैनाय जाहोनाबो बेनो मोनसे जानो हागौ। आंनि फोरमायनाया आरो बेखौ फोरमायनो गोनां दं होननानै आं सानबावो। जोबथारनायाव डिजिटेल बड' निउज बादिब्ला आसामनि सासे गेदेमा भास्कर ज्योति महन्त एक्स डिजिपि आसाम बिथाङा थांनाय प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर गभजों दिहुनजानाय ए जार्नी अफ बडलेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआर गभ दिहुननाय लाइसियाव 1980 निफ्राय जागायजेननाय इउएन ब्रह्मनि डिवाइड आसाम 50-50 नो बडलेण्ड नो रेस्ट लिव एन्ड लेट लिव गिनाय बड'फानि मोन्थोरखौ प्रमद बर'नि समाव फोजोबनो हाफैबाय होननानै भास्कर ज्योति महन्त एक्स डिजिपि आसाम बिथाङा गावनि लिरबिदांखौ ए जार्नी अफ बडलेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआर गभ दिहुननाय लाइसियाव रोखा रोखा नुनो मोनो। बे लिरबिदाङाव बुंनाय रावखौ एबसु आरो इउपिपिएलआ माब्रै नायनानै थानो हाखो? आरो मोनसे बाथ्राबाव, फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सल्युसन होननाया बडलेण्ड नांला होननानै एबसुआ बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों बडलेण्ड नांला होननानै सागान होबोनाय जादोंना जायाखै? आरो बिटिएडि मुंखौ बिटिआर रिनेम होननाया मा ओंथि फोरमायदों? बेखौ रायजो राजाफोरनो फोरमायनो थाखाय इउपिपिएलनि दैदेनगिरि नोंथांमोन आरो पिस एग्रिमेन्टआव सागान होबोनाय दैदेनगिरि नोंथांमोनहा रायजो राजानो रग' रग' फोरमायनो थाखाय आं दिनै नोंथांमोनखौ नैबे थगायसुलाया सोर बेखौ सोंनायनि गेजेरजों फिननायखौ आं बेखिनिखौनो होबाय। दिनैनि बे सोंनाय आरो फिननायखौ आङो बिसिङाव बुंनानै बयबो रायजो राजा बिटिआरनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ नैबे आंनि फंनैसो बुंनायनि सायाव बिजिरनानै सैथोआ बबे आरो थगायसुलाया सोर बेखौ नोंथांमोना रायजो राजाफोरनो फोरमायनो आरो नोंथांमोना बिनि नंगौ ओंथिखौ रायजो राजानो फोथायहोनो थाखाय आंनि बुंलायै खावलायबाय आरो आंनि बुंनाया बेखिनियानो। गोजोन्थों।